आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि एबा पानेरि विधानसभा बियाबनि एमएलए बिश्वजित दैमारी बिथाङा गावनि बियाबनि सिङाव माखासे जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। 28 फेब्रुवारि शुक्रबारखालि जायगानि एमएलए मानगोनां बिश्वजित दैमारी बिथाङा फुंबिलि समनिफ्राय मोनफानि उनाव मोनफा जौगालु बिथांखि मावफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव बिजेपि हान्जानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफादोंमोन। गुबुन फारसेथिं पानेरि विधानसभा बियाबनि सिङाव माखासे जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनायनि उनाव जायगानि एमएलए एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। दा जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय आङो एमएलए जानानै रायजो राजानि जिथु जेंना बे जेंनाखौ माने फोसाबनानै होनो थाखाय बा सुस्रांनायनि थाखाय जुदि बेवहाय बिसोरनि नांगौ रोखोमनि स्किमफोरखौ होनो हायोबा बिनिख्रुइ गोजोनथाव जेबो गैया। गतिके दिनै गंथाम दालां गायसननाय जाबाय जि अलरेडि वार्क अर्डार मोननानै खामानि मावसिगोन आरो गंसे स्कुल जाहाजी मडेल स्कुल डिमाकुसिनि बेवहाय जोंनि फोरोंगिरि स्टाफनि क्वार्टार 1 कोटि थाखा जोङो मोनदों बेखौ जों दिनै गायसनबाय आरो जोंहा गोबां बेबायदि खामानि दंबावो फैगौ जिथु माने माखासे सानाव एसेम्बलि गैया बेफोर दिनाव जोङो खालामगोन खारन गोबांथार जायगायाव गोबां स्किम दङ। ओंखायनो आं मिजिंथिदों बेफोर जेंनाया जोबनाय लोगो लोगो रायजो राजानि थाखाय हान्था मेलानि बेलायाव गोबां मोनसे मदद जागोन। बेवहाय गामि मोनथाम मोनब्रैनिल' बाथ्रा नङा जेराव गायसन दं बिसोरल' नङा नाथाय ओनसोलनि मानसिफोरनि थांलाय फैलाय हान्था मेलायाव बियो गोबां माने मदद जागोन। दिनै जिथु गायसनबाय बे लुफुंनो थाखाय गासै बेसेबां रांनि बिबां? बियो गासै दिनै जिखिनि गायसनबाय आं सानो दे बियो फ्राय 10 कोटिनि जाहैबाय मोनब्रै स्किमाव 10 कोटिसो रांनि।